हेल' आंनि हाबायाव मानो फैयाखै नों आंनि हाबायाव मानो फैयाखै खोनायाबा हेल' खोनायाबा नङा आंनि हाबायाव मानो फैयाखै नोङो हा आंनि हाबायाव मानो फैयाखै सोर बुंदों आं शिलंनिफ्राय बुंदों शिलंनिफ्राय आं शिलंनिफ्राय बुंदोंलै शिलंनिफ्राय बुंदों आं शिलंनिफ्राय बुंदों हा आंखौनो गासैबो प्रेंक कल खालामबाबो हमनो हायो माथो आंखौनो हमनो हाबजोबो आं बेलेगखौ प्रेंक कल खालामदोंब्ला बिसोरो हमनो हायो माथो बिसोरो हमनो हायो बैबो हमनो हायो बैबो हमनो हायो बैबो हमनो हायो आंनि माथोखौ बैबो हमनो हायो आंनि माथोखौ बैबो हमनो हायो गासैबो हमनो हायो दालाय मा जाबावगोन दे बेखौबो थगायनो हाला आंनि माथोखौनो बे मबाइलाव खोनाबायबा दालाय माथो खालामबावनांगौ प्रेंक कलखौ खालामनायखौ गारनांसिगोन दां दा बानायसिगोन दे प्रेंक कलखौनो गारसिगोन दे